आच्छा बुन्दुफोर बोथोरथ' दिनै मा एसे गरमब्रा दारागाव सकि थांनानै गोजा बियार गारदावहैनोसो हामदो नङा माथोब्रा है बेबायदि वान साइड जेन्डार थांजालै थारमाने इन्टारेस्ट जाया अबसे नंगौ र' बेफोरबायदि बिबारफोर गैयाब्ला गोसोखौ एसे खालि खालि नाङो बिसोरनि थाखायसो थांना दङना जोङो वै ओइनिलै बुन्दुफोर बिबारफोर नाहरलाय थांनोबोला दारागाव हाजोआव दौलैयाखै थांनोबोला सकि हाजोआव गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै अमा संनाय ना हांनाय जाद्लाहैदोनि गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै अमा संनाय ना हांनाय जाद्लाहैदोनि दौलैयाखै थांनोबोला सरलपारायाव दौलैयाखै थांनोबोला बगामाथियाव लैया गई वेदारी शो हो मौसम गर्मी लैया गई वेदारी शो हो दारागाव हाजोनि दै बाज्रुमाव दुगैहैदोनि लैयागै सकि हाजोनि दंफां सायायाव जिरायहैदोनि सरलपारानि गुसु दैयाव गोजोमहैदोनि लैयागै बगामाथिनि पिकनिक स्पटआव रंजाहैदोनि दौलैयागै थांनोबोला दारागाव हाजोआव दौलैयागै थांनोबोला सकि हाजोआव गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै अमा संनाय ना हांनाय जाद्लाहैदोनि गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै अमा